हेल' गाइसमोन दा आं बे समाव दंफैयो औवाबारि शिब मन्दिराव थारमाने बाहाय फुजा होनो फैदों लोगोफोर दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम आरो लोगोसे भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो फुजा होखांनानै सारायाव केसारि संनो थाव फानलु फुरा एवबाय आरोना बै साराय मोनसेया जागासिनो एवगासिनो साराय मोनसेयाव रेडि खालामबावबाय मोनसेया जाहैबाय टमेट' ओमफ्राय नैबे साराय गंसेया संखांबाय पायस मा होनो पायस गोथाव मोदोमखाबाय माथो पायसखौ संखांना रेडि खालामबाय र' खेबजोबगोन लासैनो बाल्थिं मोननै टमेट' रेडि खालामना दोनबाय साहा फुदुंदों बिसोरो दुन्दिया संख्रि हालदै फानलु साराय मोनसेया एवगासिनो आरोना आलु कफिखौ फुरानो दा दसे उनाव आरो मोनबावदेरगोन नैबे मोनसेयावबो माइरं होहरबायनो दै दंखायो रेडि फुरा दै टमेट' बानलु दंबावो कफि आलु फुरा रेडि खालामना दोनजोब्बाय आरोना साराय मोनसे आरो दोनबावबाय जेला फुजाया कमप्लिट जोबगोन अब्ला बेखौ बयबो जायै जायै फैगोन